बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनाय बावहरनानै आरोबाव दिनै नोंथांमोननिसिम आं बे ज्योति प्राइड मिनिस्ट्रिनिफ्राय मोनसे आरोबाव भिडिअ लाबोबावदों। जाय भिडिअआ बावैसो सिगां हगारनाय जेरै आलफनसनि सोमोन्दै मिन्थिनो गोनां माखासे बाथ्राफोरखौ आं बिनि गेजेरजों फिन होनो थाखाय आखायाव लादों। अनदायगाफोर गोबां माखासेफ्रा जानो हागौ गोथारफोरनाव बिनाया मा आरो थैनानै थांनायफोरनि थाखाय बिनाया मा बिनि सोमोन्दै खायसे मिथिगौ आरो खायसे मिथिया। अब्लाबो दिनै बिनि गेजेरजोंनो आं नोंथांमोननिसिम बेखौ आंनि माखासे बोसोन होनायफोरखौ नोंथांमोनाव फारि फारि नुलांगोन। दा बेखौ आङो फिन होनो लानाया बेनोदि अनदायगाफोर आलफनसआ गोथार जाबाय नामा? बिनियाव बिसनानै लायोब्लानो नाथाय जब्राफ्रा हामो बेखौ लानानै गोबां मानसिफोरनि गेजेराव सोंलु सिखारदों। नाथाय बे सोंलु सिखारनायनि गेजेरजों आं बेखौनो फिन होनो लुबैदों। आं दिनै आलफनसा बर' नार्जारि एबा आंनि फिसाजो रुंसारि जानायनि सोमोन्दै आङो बेखौ गोथार होननानै नोंथांमोननि सिगाङाव आङो फोसावाखै एबा सोरबा फादार एबा बिशप एबा पप रावबो दिनै काथलिक डक्ट्रिनाबो बेखौ गोथार होननानै दिनैसिम रावबो फोसावाखै। नाथाय जोंना मोनसे फोथायनाय आरो बे काथलिक डक्ट्रिनाव दङदि थैनानै थांनाय जोंनि आइ आफा बिदा फंबाय आरो बिब' बिनानावफोरनि थाखाय रुंसारि जानाय सुबुंफोरनि थाखाय जोंहा बिनाय दङ। बे बिनायनि गुबै थांखिया बेनोदि मानोना बिसोरबो बे हादोराव थांनानै थानाय समाव मिन्थिनानै एबा मिन्थियालाबानो उन्दै एबा गेदेर पाप मावनानै जानो हागौ बिथांमोना थैनायनि सिगां प्रभुबस थैनायनि सिगां जोबथा जब्राब फुननाय थाव जानो हागौ पापसिमान साक्रामेन्ट बेफोरखौ मोनालासेनो बे बुहुमनिफ्राय रुंसारि जानायाव जानो हागौ बिसोरो बहा थायो? जोंनि फोथायनाया बिसोरो खेबसेनो सोरगोयाव सहैया। जायनि थाखाय बिसोरो मोनसे जायगायाव थायो सुसांग्रा अर फोरबोखौ मोननानै बिसोरो थैलांब्लाबो जानो हागौ बिसोरो पापफोर मावनानै बिसोर बे जायगायाव थाहैनांगौ जाना फैयो। आरो बे सुसांग्रा अराव थानाय बिदा फंबाय बिब' आरो बिनानावफोरनि थाखाय बिसोरो गाव गाव बिनानै लानो बोलो मोनैखाय नों आरो आं बयनिबो बिनायनि गेजेरजों बिसोरो बै सुसांग्रा अराव सुसांग्रानिफ्राय बायख' जानानै बिसोरो बिफानिसिम सहैयो, सोरगो रायजोसिम सहैयो। नाथाय बे सोरगो रायजोआव सहैमारदोंना सहैमाराखै बेखौ जों माबोरै मिथिनो एबा सोर बेखौ प्रमान होनो? नाथाय अनदायगाफोर जायफ्रा बे थैनानै थांनाय बिदा फंबाय बिनानावफोर बिसोरनि जिउमानियाव सोरबा सोरबा फोथायनायजों बिख'नायाव गावनि बेरामनि एबा गावनि नामनि थाखाय बिस'नायाव बिनानै होनो खावलायनायाव सोरबा सोरबा बेमारिफ्रा हामनाय एबा सोरबा गावनि थांखिनिफ्राय जाफुंनाय बेखौ जोङो मिन्थिनानै जोंहा साननो हायो एबा मोनदांनो हायो। थारैनो बे सोरगो रायजोआव बिफाजों लोगोसे थानायखाय जिसुनियाव एबा इसोरनाव बिनानै होनायखाय दिनै बै सुबुङा गावनि बिनायखौ बे फिथाइखौ मोनदों। बेखौ लानानै लासै लासै उनावहाय सोरबा फादार सिस्टार एबा सोरबा दिनै काथलिक डक्ट्रिननि गेजेरजों आरो बेबायदिनो लासै लासै उनावहाय बे गोबां सोमोनांथाव बे महिमाफोरनि नुजानायनि गेजेरजों गोथार फबनायाव सहैयो। आरो गोबां बोसोरनि उनावहाय बिनि माखासे मावनाय बिनि सोमोनांथाव बिनाव बिसोनायजों मोननाय बे मिराकलफोरखौ लानानै बे प्रुफखौ लानानै अनदायगाफोर जोबनायाव बेखौ गोथार हिसाबै डिक्लेयार खालामो। दा बेखौ लानानैसो जोङो थैनानै थांनाय बिदा फंबायफोरनि थाखाय बिनाय जायो। आरो जेब्ला गोथार पबआ गोथार हिसाबै डिक्लेयार खालामो अब्लासो जों बेखौ गोथार होननानै जोङो गनायनानै लायो। दिनै बे आलफनसानि दारै गोबां माखासे मानसिफ्रा गावसोरनो गावसोरनि फिथाइखौ मोननायखौ गावसोरनि हामनायखौ नुनानै मोनदांनानै बिथांमोना गाव गावनि टेस्टिमनि होदों। नाथाय आं बेखौ गावनि टेस्टिमनि एबा आं गावनो साखि होआखै। अब्ला अनदायगाफोर आं दिनै माखासे बोसोनखौ बाइबेलनि गेजेरजों मिथिनो लुबैदों। जहननि 8 अध्याय 14निफ्राय लानानै 22 जिसुआ बुंफिनबाय आङो गावनि थाखाय गावनो साखि होआब्लाबो आंनि साखि होनाया नंगौ। मानोना आं बबेनिफ्राय फैदों आरो बबेयाव थाङो आङो मिथिगौ। नाथाय आङो बबेनिफ्राय फैबाय नङाब्ला बबेयाव थाङो बेखौ नोंसोरो मिथिया।
नोंसोरनि आयेनावबो लिरनाय दङ सानै मानसिनिफ्राय साखि होनाया नंगौ होननानै अब्ला जेरै अनदाइगाफोर फोरबोनि बे बोसोना जोंखौ मिथियो दिनै आलफनसानि दारैबो सासे नङा सानै नङा आरो माखासे सुबुंफ्रा गावसोरनि मोजां फिथाइ मोननायखौ सोखाजानायखौ बिसोरो साखि होदों अब्ला नोंथांमोना बिनि माखासे साखि होनायफोरखौ नोंथांमोना आङो बेखौ एसे लाबोफिननाय जाबाय नोंथांमोना बेखौ नायनो हागोन आरोबाव इसोरनि आरो बाइबेलनि गोथार बोसोना जोंनो मा होदों आं बेखौ एसे नोंथांमोननो फरायथिनानै आरो बेखौ एसे बिजिरनो थाखाय आखायाव लाबावदों जेरै जहाननि 5 बालाब 30निफ्राय लानानै 32 सेरियाव जोङो जिसुनि साखि होनाय सोमोन्दै आं बेखौ फरायथियो जिसुनि साखि आङो गावनि बोलोजों मुङा मुंसेबो खालामनो हाया आङो खोनानाय बायदि बिसार खालामो आरो आंनि फिसाफ्रा धोरोमिया मानोना आङो गावनि इस्सा जानायखौ नागिरा नाथाय आंखौ थोनग्रानि इस्सा जानायखौसो आं गावनि थाखाय साखि होयोब्ला आंनि साखि होनाया नोंगौ फोरमान जानाय नङा गुबुन सासे आंनि लागै साखि होयो आरो आङो मिथिगौ आंनि लागै बिनि साखि होनाया नोंगौ होननानै अनदाइगाफोर अब्ला दिनै फोरबोआनो स्वयं गावनो बुंबाय आं गावनो गावखौनो मोजां एबा गावखौनो साखि होयोब्ला माखासे मानसिफ्रा बेखौ फोथायनाय नङा बेबायदिनो दिनै आंबो आंनि फिसा आलफनसानि थाखाय बेबायदि आलफनसानो बिनानै हामदों आलफनसानो बेबायदि होननानै आं गावनो साखि होयोब्ला नाथाय गोबां मानसिया फोथायनाय नङा जेरै गावखौनो मोजां होननानै गावनि जारिमिनखौ मोजां मोजां लिरनानै सोरबा फोसावब्ला बेखौ रावबो फोथायनाय नङा जिसुआबो बेखौनो लानो मोनदों आं गावनि लागै गावखौनो साखि होयोब्ला गुबुन माखासे सुबुंफ्रा फोथायनाय नङा नाथाय नोंसोरनि गेजेराव लिरनाय दं आयेनाव सोरबा नोंसोरनि गेजेराव सोरबा सानै मानसिया साखि होयोब्ला सासेल' नङा सानै मानसिया साखि होयोब्ला अब्लासो मानसिफ्रा बेखौ फोथायगोन थिग बेबायदिनो दिनै जोङो आलफनसानियाव सोरबा गावनि फोथायनायजों बेबायदिनो गावनि जब्रा हामनाय गावनि माखासे साख्रि मोनैफ्रा साख्रि मोननाय बेफोरनि सोमोन्दै बिथांमोना साखि होदों अब्ला अनदाइगाफोर बेनिखायनो खायसेया बुंदों आलफनसा गोथार जाबाय नामा आरो खायसेया बुंदों जाम्बा नामा जाम्बि नामा थैनो थांनाय बे जिउआ माब्रै बेबायदिनो बे सोखागोन जानो हागौ बिथांमोना बे थैनानै थांनायफोरनि थाखाय बिनाया बिथांनाव गैया एबा खायसे गोथारफोरनि सोमोन्दै जेबो मिथिया नाथाय गोथार बोसोना थैनानै थांनायफोरनि थाखाय आरो लोगोसे अनदाइगाफोर गोथारफोरनि थाखाय बे गासैबो बोसोनाव बाइबेलाव फरायब्ला बिथांमोना मिन्थिगोन दा अनदाइगाफोर आं बेखौ निश्चय मिथिदों गोथारनि ओंथिया मा जायहा इसोरजों थिख'यै एबा सोरगोआव जुनियायै एबा स्पेसियेलि मोजां जायगायाव दोनजानाय बेखौनो गोथार सोरगोआव इसोरजों जयै थानो मोननाय बे गोथार जिउमाया अनदाइगाफोर आरो बेखौ गोबां बिनि गेजेरजों माखासे सोमोनांथावफोरखौ नुजानायाव उनावहाय गोथार पपनि केन'नाइजनि मोननायजोंसो बेखौ गोथार होननानै जों बेखौ मिन्थिनो मोनो अनदाइगाफोर माब्रै इसोरजों दं होननानै बेखौ फोरम मोनो बेनि माखासे सोमोनांथाव महिमाफोरनि गेजेरजों बे थैनानै थांनाय आइ आफा बिदा फंबाय बिनानावफोरनाव बिस'नायाव जेरै मादार टेरेसानाव बिनानै जाय बिनि मेडेलखौ खुलुमनानै मनिका बेस्रानिया जेरै बे हामनायखौ मोन्दों गिबि मिराकेला बे सेन्ट डमिनिक साबियनाव जेरै अनदाइगा आलबाना बे सेप्टिस बेरामजों बे थैनायनि जोबथायाव फैखाबायमोन अब्ला बिनि थालांनाय गान्दुआव फुथुनायाव जेरै बे थैनायनि लामायाव फैनाय बे आलबानाया जेरै बियो गोथां जाफिनदों बेफोरबायदि माखासे मिराकेलफोरनि गेजेरजोंसो उनावहाय लासै गोथार पबनियाव सहैदों आरो बे गोथार पबा बेखौ गोथार हिसाबै जोबनायाव बेखौ गोथार हिसाबै बेखौ डिक्लेयार खालामबाय बिसोरबो थैनानै थांनाय जिउफोरसोमोन बेबायदिनो लासै लासैसो उनावहाय अब्ला बे प्रभा सहैब्लासो बिनि उनावसो गोथार जायो अनदाइगाफोर बेनिखायनो जोंनि थैनानै थांनाय आइ आफा बिदा फंबाय बिनानावफोरनि थाखाय जों बिनो नांगौ जों बिसोरनि थाखाय गथायनांगौ इसोरनाव जों बियो बिनि थाखाय जों आरज खालामनांगौ बेनो साफ्रोमनि थाखाय गोनां आरो बयनिबो थाखाय बियो मावनो गोनां दा अनदाइगाफोर
दिनै अब्ला आङो बे माखासे बोसोनखौ नोंथांमोननो होनाय जाबाय फै जों आलफनसानि माखासे बै हामनायफोर आरो बेनाव बिनानै माखासे इसोरनि अननाया फिथाइ मोननायफोर बेखौ जों नायलांनि फारि फारि नुनांगोन आरो बे मा जाबामोन गोजोन्थों हिसाबै नों उद्देश्य लानानै सोरजिबाय बे गथ'खौ नोंनि आखायाव लाखिदो नोंनि खामानियाव बा नोंनि जेरैबायदि उद्देश्य नों जुदि बाहायनो बा बेखौ लानानै खामानि मावनो इच्छाब्ला बे नोंनि इच्छानि बाथ्रा जों बे गथ'खौ नोंनि आखायाव गथायना होयो अराय बेखौ नोंनि आखायाव लाखिदो नों फेदेरो फोलावो नों बेखौ गियान बुद्धि होयो आरो अराय सम बेनि गेजेरजों नोंबो नोंनि खामानिखौ जाहाथे मोजां मावफुंलांनो हायो आरो बेनि गासैबो खामानिनि गेजेरजों बा बेनि बे गिदिरसिन प्रफेसननि बेनि गेजेरजों मानसिफोरनि गोसोआव सोलायनाय फैयो आरो बेबायदिनो गासैबो न'खौ हामलाय होयो प्रार्थना जेरै जिउ दालांनो हायो प्रभु जिसु जेरैबायदि बुंदों गासैबो खामानिया नोंनि आखाइनि खामानिब्ला रावबो मानसिया बेवहाय बादा होनो हाया जों बे समाव नोंनि रहस्यखौ समस्याफोर जादों बेनि गेजेराव आंहा किडनिआव स्टन जानाय बायदि आं सानायखौ मोनदोंमोन आङो फुङाव जेब्ला सिखांनानै आं सिन्था खालामदों आंनि किडनिआव स्टन जानाया देरबाय खोमा बेनिखायनो आंहा गोबां सानाय जादों साननानै गोसोआव आङो गोबां सिन्था खालामनानै आङो बे आनै आलफनसानियाव बिनानै फांसे आङो मोनसे दंफां आङो लांदों फाथै गजा बेनि बिलाइखौ आङो बोख्लाबनानै आङो क्रसनि सिन दाननानै आङो आनै आलफनसानाव बिनानै आङो बेखौ जादों दा आङो बेखौ फुङाव एसे बोख्लाबनानै आङो जानायजोंनो आंनि बे उदै सानाया आं दा सिखाजानायखौ मोनदों साख्रि बाख्रिखौ मोनदों बे आलफनसा बर' नार्जारि आगैयाबो थिग बेबायदिनो आङो बिनियाव फोथायनानै सासे आङो बाथौ धोरोमनि सुबुं जानानैब्लाबो बे आगैनियाव आङो फोरबो इसोरनियाव गथाय आंनि नामै साख्रि आं नागिरगासिनो दङ दा कलेजाव हाबनाय आङो दा बेबायदिनो बे आलफनसा बर' नार्जारि नानिया आंनि नामै बा आङो बिनियाव बिनानै इसोरनियाव बिना हो होननानै आं गथायनायाव दा आंनि साख्रियाबो जाफुंबाय आङो दायो आंनि बेमारा नाथाय सानसेखालि बेबायदिनो आंनाव फोथायनाय दङमोन जाय आगै आलफनसा ज्योति बर' नार्जारिनि फिसाजो आलफनसा दिनै बे रुंसारि जानायाव जेरै आगै आलफनसाया 4 तारिख एप्रिलाव थैदोंमोन जन्मदिनै थैनायनि सिगां पाप सिखारो थैनायनि सिगां प्रभुबद थैनायनि सिगां आनथुवालाव बेबायदि मोननानै बेबनिफ्राय आन्दायलाङोब्ला जोंखौ इसुआ लाङो नाथाय जानो हागौ बबेबा पापखौ बावलांबाय हमथा जाबाय जेब्ला बे पापनि थाखाय जोङो नों आं बिदा फंबायफ्रा सुसुंना अरनि थाखाय गाबखनाय जायो बिखनाय जायो आरो नों आं गाबखनायजों बोलो गैयै जिउआ बियो गाव बिनानै लानो हायैखाय नों आं बयनिबो बिनायनि गेजेरजों बियो बे सुसंग्रा अरनिफ्राय बै आवा फावा जानाय मोनसे जायगा दं जाय जायगाया आवा फावा ओरैबो थाङा सोरगावबो नोरगावबो सहैया गेजेराव दिन्दां बे जायगानिफ्राय बियो बहा मोनो नोंनि आंनि गाबखनायजों बे संजानायखौ मोननानै बिफानो सहैयो जेब्ला बे बिफानो सहैनायखौ जों माबोरै मिथिनो बे इसोरजों लोगोसे दंनानै जेब्ला थैनानै थांनाय जायफ्रा गोथार जाहैबाय बिसोरबो सुसंग्रा अरनिफ्राय बायख' जानानै नों आं बयनिबो बिनायजों अब्ला बिसोर मा जायो सोरबा फोथायनायजों बिनियाव बियोब्ला जोब्रा हामबाय अब्ला बिनिफ्राय मिथिबाय बे इसोरजों थानायखायसो बे इसोरा बेखौ बिनि बिनायखौ खोनासंबाय जेरै अनदागाफोर दा बिनि साबियावहाय जेब्ला 14 बोसोर बैसोआव थैदोंमोन आरो बिनि समाव आलफाना होननाया सानसेखालि सेप्टिस होननाय मोनसे बेरामजों थैहां थैहां जाबाय डक्टरा देखायबाय बे थैसिगोन थैनाय जेबो लसर गैला थैनायनि डिक्लेयार होखाबाय
बिनि जिउ गहां गहां जानाय समाव सानसेखालि बियो दमिनि साबिय'आ नाथाय गोथार डिक्लेयार खालामजायाखै बियो थैनानै थांबाय बेरामाव अन्दाजाफोर दमिनि साबिनि खाथियाव आलबिन होननाय सासे सेप्टिस बेरामाव गोबांथार सैनांनाय बेरामाव बियो बेखौ थें थेंसों बेखौ लाना फैदोंमोन लाबोनाय समाव न'खरनि मानसिया जेब्ला लाबोयो दमिनि साबिय'नि गालांनाय गान्दु दं अब्ला बियो थें थें जानाय समाव बेनाव बिबाय नाथाय गोथार डिक्लेयार खालामाखै बिनाव बिनाय लोगो लोगो आरो बिनानै बिनि थालांनाय गान्दुआव बिनि बे गथ'खौ बे सासे गथ'खौ सेप्टिस बेरामाव गोग्लैनाय बे गथ'खौ बिमा बिफाया फुथुयो फुथुनायाव बेथ' ओलैस्रो उन्दुबाय आरो गोथार दमिनि साबिय'आ गोथार जाथ'वाखै बिनि आत्मानाव बिबाय बिनायाव दमिनि साबिय'आ इसोरनाव सहैनायखाय बिनानै होबाय आरो बे गथ' थैनायजों डिक्लेयार खालामजानाय बे आलबिन'आ मा जाखो गोख्रों जाबाय बियो सिखांबाय गिबि सोमोनांथाव मिराखाला बेनो बिनि उनाव लासै लासै आरोबाव बिनाव मिथिनो मोनबाय आरो बिनाव बिबाय आरो बिदि सोरबा बिदि हामलांबाय लासै लासै बिनाव बिनायफोरजों मिराखाल जानायफोरजों सोमोनांथाव जानायफोरजों बे गासैबो प्रमानफ्रा पपनियाव सहैबाय बे गासै प्रमानफोरखौ मोननायनि उनावसो बियो पपआबो मिथिबाय थारैनो बियो इसोरजों सहैबाय जिसुनाव सहैबाय जायनाखि बेरामिफ्रा बिनाव बियोब्लानो हामो बियो गोथार नङामोन थैनानै थांबाय नाथाय बिनियाव बिनायाव दिनै बियो इसोरनि खाथियाव सहैबाय ना बेखौ मिथिबाय बेखायनो बेनियाव फैब्लानो हामो जायनि थाखाय बिनाव बिनानै बे हामजानायफोरनि थाखाय लास्टआव बेखौ गोथार पपआ बेखौ गोथार हिसाबै डिक्लेयार खालामबाय बिनिफ्राय गोथार होननानै मिथियो अन्नायगाफोर दा बे हिसाबैसो जोङो थैनानै थांनायफोरनि थाखाय दा आलफनसाखौ गोथार होननानै रावबो पपआ रावबो फादारा रावबो सिस्टारा आंबो बुङाखै गुबुनाबो बुङाखै नाथाय गोबां फोथायनानै अन्नायगाफोर जेरै एनएलसिनि सोरबा बिदा फंबायफ्राबो आलफनसानि बिनायाव बिनिफ्राय बिबार आरो बे बिबारखौ लांदोंमोन बिनि खाथियाव दोननानै आरो बे बिबारनि बिलाइखौ बियो दै आसोजोंनाय लोगो लोगो सोरबा लोगो लोगो उदै सानि हामबाय सोरबा अन्थायाबो गबाय बे आलफनसानो बिनाय लोगो लोगो सोरबा गुबुन धोरोमनि हिन्दुफ्राबो फैनानै बे जाय लांदोंमोन बेनाव बेबायदि हामो बे बिबारनि बिलाइखौ लानानै बिसोरबो हामहैबाय खरान बोथोर हाजो गुदियाव दैयानो रानजोब्बाय आलफनसानो बिबाय अखा हाबाय बेबायदिनो गोबांथार खुरिया बेमारजों जायफ्रा 12 बोसोर दिनै बियो बे मानसियाबो आलफनसानो बिनायाव दिनै बियो हामबाय नाथाय बेखौ गोथार होननानै बियाखै अब्ला बिनिफ्राय लासै लासै लोगोसे बे मबाइलनि नेटनि जुगखाय अन्नायगाफोर बेबायदि हिसाबै बै समाव जेरै मादार टेरेसानावबो बिदोंमोन मादार टेरेसानावबो बिनायाव अन्नायगाफोर जेब्ला बिनायाव जाय सोमोनांथाव जारै अन्नायगाफोर मनिका बेस्रा होननाय इन्डियाननि बियो टिउमार एबा केन्सार बेराममोन मनिका बेस्राया बे टिउमाराबो जेब्ला बिनि गिर्जा न'आव बिनि फिसा गिर्जा न'आव जेब्ला बिनि मादार टेरेसानि मेडेलखौ जेब्ला खुदुमनानै बियो आरो अब्ला बे मनिका बेस्रानियाबो बिनि टिउमार बिनि केन्सारा हामबाय नाथाय बेखौथ' गोथार नङामोन बेबायदि लासै लासै बे गोथैफोरनि जिउमानाव बिनानै फोथायनायाव दिनै मादार टेरेसानाव बिनायाव बे मनिका बेस्रायाबो इन्डियानि बेबायदिनो बे टिउमार एबा केन्सारजों सैनांनाया हामबाय अब्ला बिनिफ्रायनो लासै लासै मिथिनानै गोबां मानसिफ्रा बिनो फैबाय लास्टआव बेखौ प्रुफफोरखौ लानानै गोथार पपआ बेखौ पप जन पल सेकेन्डआ बेखौबो अन्नायगाफोर फोसावबाय आरो पप फ्रान्सिसआ उनाव बेखौ गोथार हिसाबै डिक्लेयार खालामबाय खिन्थु अन्नायगाफोर बेबायदि हिसाबैसो गोथैफोरनाव बिनायाव बे गोथैफ्रा जिसुजों लोगोसे दं होननानै मिथिनानै जोबनायाव बेखौ गोथार डिक्लेयार खालामो गोथैफोरनाव बिनाया बेसो गोथैफोरा मानि थाखाय बे नोंनि आंनि बिनायजों सुसंग्रानिफ्राय बायख' जानानै बिसोरो सोरगो रायजो मोनो होननानै जों फोथायो बेखायनो जों गोथैफोरनि थाखाय बिनाय जायो नभेम्बर बोथोराव जोङो काथलिकफ्रा बियो आलफनसाखौ गोथार हिसाबै
डिक्लेयार खालामाखै बेखौ हाइलाइट खालामाखै बिनानै जायफ्रा गावसोरनि बिनायखौ आरो बिनिफ्राय बावाखै दाखालि 16 तारिख बिस्थिबाराव अन्डागाफोर बिटिनि बेंटल फरेस्टनि सिङाव थानाय सासे गथ' दिबान नार्जारि बिफानि मुङा बिनियल नार्जारि जेब्ला बे गथ'आ बियो गान्जा सोबनानै जौ लोंनानै बेबायदि देंगाय माने फुनानै बियो बाजार बाथोन जेब्ला फैयो लामायाव मोनसे जायगायाव फिसा थफ्ला गोजा नुदों बे मिथिया बे बुस्थुआव मा दं जेब्ला बेखौ जोयो जानाय लोगो लोगो बे थफ्लाया गावनाव हाबो अब्ला हाबनाय लोगो लोगो बे मिथिया बे थफ्लाया मोदायनि बावनायमोन नाथाय बे मोदायनि बावनाय होननानै मुगैनानै एबा गुबुन धोरोमखौ मुगैनानै जोआखै जेखौनो मोनो बेखौनो जोबोदों आरो बे जोनायावसो अन्डागाफोर बिनियाव बियो हाबदों न'आव फैनानै बे सिरियास जाबाय बिफाया मोनसे प्रग्राम दंमोन स्कुलाव फन हरबाय थादों फन रिसिभ खालामनो हाया बिनियल नार्जारिया बिफाया आरो बे दिबान नार्जारि क्लास 8 आव फरायो जेब्ला बियो साराय लंदन होनबा नों सोर होनबा आं खालि बे गावखौ खोन्थानो लादों खालि गाव नाथाय मिथिया हुथुरलाबायबाय खर'आव दंफां लाबोजोब्बाय जेब्ला प्रग्रामखौ फोजोबनानै बिफा बिनियल नार्जारिया जेब्ला न' फैयो बियो गावनि फिसालाया नायदो गिथाव बाथाव सैनांनियाव सैथानजों नासयजानाय दं खालि मोदै अरजानानै आरो बे खालि मोदैजों अरजानाय बेबायदि जानायखौ नुबाय बे मोजाङै गोबांथार फोथायनायनिफ्राय बिबाय जोंनि बिदा फंबाय रजारि खालामबाय न'खरनि गामिनि मन्दलनि मानसिफ्रा बिबाय आरो बे समाव जाफुं होननाय सासे फंबाया आंनो फन हरबाय आरो बियो फन हरनायाव नाथाय आङो फनखौ रिसिभ खालामनो हायाखैमोन उनाव एलबार्ट नार्जारि होननाया बियो फन हरबाय आदै जाफुङा नोंनो फन हरदों नों मानो हमाखै न'खराव बिराद माबा मोनसे जादोंनो जेब्ला बिदिसो आं हरफिनबाय मा जादोंमोन अब्ला बे आंखौ सार आंनि न'खरनि मानसि बे न'खराव बिराद सिरियास जादों मोदाय खालि मोदाय अरजादों गोबां बिबाय आइखांबायखौ हस्पिटालाव लाबोबाय आवगोथिन हस्पिटालाव लाबोबाय बङाइखौ लाबोबाय जेबो फिथाइ गैया बे हिसाबैनो अननानै नों बिनानै हरदो अब्ला आं बेखौ मोनाबिलि जाबोनाय लोगो लोगो आं मबाइलजों हिलिं खालामहरबाय आरो जेरावबो आंबो बिना होगोन दे नोङो आंजों एसे बुंफानाय देनाय दे दे आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर अ आलफनसा फिसा आं फोथायो नोङो सोरगोआव थानानै आंनि फिसा डिभाइनखौ नों बिसनानै होगोन नोंनि बिनायजों खुलुमबाय गिबियावनो आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनाय थाबाय दायो नैबे डिभाइन आरो बे आंनि बिसि दा जोंनि फिसालाखौ जोङो गोबां इसोरनियावहाय आर'ज खालामनायजों आरो गोबां सुबुंफोरनि बिनायजोंहाय फाहामजानायखौ मोननो हाबाय बेखायनो इसोरखौ हाजासे हामबाय होदों बेजोंनो लोगोसे जे जोंनि बे डिभाइन नार्जारिया आदा दैमालुनि फिसाजो आलफनसा बे आलफनसानावहाय जोङो बिदोंमोन आरो गोसोखांहोदोंमोन जाहाथे आफा इसोर मा खालामबाय आलफनसानि हेफाजाब लानो थिनबाय आलफनसानि बे गिदिर गथ'आव ख्रिस्ट होननानै बेखौ बिहरबाय जेब्ला ख्रिस्ट होनो जेब्ला बिहरो आलफनसानो अननानै बिनानै होदो आं फोथायो नों सोरगोआव जिसुजों लोगोसे थानानै नों बिनानै होयोब्ला बे डिभाइन नार्जारिया बे मोदायनिफ्राय बे सैताननिफ्राय बे खोमसिनिफ्राय बियो सायख'जानायखौ मोनगोन आरो बेबायदि होननानै जेब्ला आं हिलिं खालामहरो आरो गोबां बिनायफोरनिफ्राय बिफायो होजों थानाय मण्डलि मानसिफ्रा बिदों आरो बे समाव बिसोर बुंदों बे गथ'आ उन्दुलांदों दे बेबायदि बिनायनि उनावहाय आरो हरावबो उन्दुबाय अखानायसि नायसि फुंनि 7:30 7:30 आं फन खालामफिनब्ला बिफानाव बुंबाय मा बे बाबुआ सिरि मोनबाय औ आदा सिरि मोनबाय अब्ला आं बिहरबावनोसै मैयाथ' रायजोआव बिबाय दिनै आरोबाव आं बिहरबावनोसै बेनिफ्राय जेब्ला आंनो फन खालामबाय नोंनि नामा मा नाम आंनि नामा डिभाइन बेनिफ्राय नों मा जायामोन सिरि थाबाय नों मा क्लासाव फरायो क्लास 8 आव नोङो जौ लोङो नामा लाजिनायजों औ बुंबाय नोङो देन्दाय सोबो नामा खनसेल' नांबाय नों गान्जा सोबो औ नोङो बिरि सिगारेट सोबो औ नायदो बे जोबनाय बोथोराव
गोबांथार गथ'फोर क्लास 7, 6, 8, 9 आव फरायनाय ड्राग्स बायदिसिना जानानै न'खराव गोबांथार बेबायदि गाज्रिजों थांगासिनो दं। बेबायदि जायोब्ला सैताना बासा लायो। बेनिखायनो नों मा जायामोन अब्ला बे खोन्थादों आं जेब्ला लामाजों थांनायाव आं मोनसे थफ्लाखौ जोदोंमोनलै आयं जोनायाव बे थफ्लायाव आंनो हाबफादों आंजों फैफादों सोंदों नाथाय बे सोर बेखौ मिथिया आं हरबाय बे गाजोल दङमोन बाय हांगार थानो हागौ आं बेखौ जिउआव मोनदांना बुंहरदों जेब्ला आं बेखौ बुंखांनायनि उनावहाय हिलिं खालामहरबाय हिलिं खालामहरखांनायनि उनावहाय बे आलफनसानावबो बिनानै हरबाय आलफनसाबो बि नों अननानै सोरखौ थानो बियो नाथाय आलफनसा सोखाया आंबो सोखाया सोरबा दिग्राबो सोखाया फादार सिस्टारबो सोखाया रावबो सोखाया जिसुआनो सोखायो नाथाय आलफनसाखौ गोथार होननानै बिनाव बिनो थिनाखै आलफनसा सारि जिसुजों लोगोसे थानानै बिनाव बेखौ फोथायनायजोंसो जों बेखौ बिनो थिनदों आरो बेबायदिनो आलफनसायाबो जानो हागौ बिनानै होबाय आरो बेनिफ्राय बे गथ'खौ बुंबाय नोंबाबो आलफनसानो बिबाय थादो आलफनसानो बिनानै ला औ जागोन बेबायदि बुंनायाव बे गथ'आ बुंबाय थाबाय आरो बयबो बिबाय थाबाय जेब्ला बेलासि समाव 3 बाजि समाव अन्धागाफोर बे गथ'आ मा जाखो हांगार गोबाबाय गाजर गोबाबाय अन्थाइ गोसोम जिबौनि बिगुर बायदि गोबाजोब्बाय बायदिसिना आरो बेजों मा जाखो सुनै ओंखारजोब्बाय मानसिनि मोदोमाव सुनै ओंखारो बेखौ होनदों मानसिफ्रा बेथ' आनकमन मिराकेल जाथावै सोमोनांथाव बियो गोथै थांखांफिननाय खाना नुनाय लेंग्रा थाबायनाया गोबांथार रिट्रिफ्राव गुबुन गुबुन जों नुनो मोनो नाथाय सोरबा मोदाय अरजानाया हांगार गाजोल बेबायदि गोबानाय जों खोनाफेराखै नुवाखै बे मोनसे सोमोनांथाव अन्धागाफोर बेखौ इउटुबाव नुनानै खायसे मानसिफ्रा जोंनि मानसिफ्रा खायसे बुंबाय आलफनसाया गोथार जाबाय नामा दहायनो खोन्थाबाय आलफनसाया गोथार नङा बे नों आंनि बयनिबो बिनायजों सुसंग्रा अन्यनिफ्राय जानो हागौ बियो बिफानियाव खाथियाव सहैबाय आरो बियो बिफानि खाथियाव थायोब्लाथ' इसोरा खोनासंथारो जेरै नों आंजों बिस'लायोब्ला इसोरा आंजों थानानै एबा नोंजों थानानै सोरनिबा जब्राखौ सोखायो आंथ' सोखायाखै जों गावजोंनो गोथां समाव जेरै बिस'लायो बेबायदिनो थैनानै थांनाय जिउफ्रा नों आंनि बिस'नायनि गेजेरजों सुसंग्रानिफ्राय बायख' जानानै बे बिफानि खाथियाव इसोरनि खाथियाव थानानै बिनानै सोहोयो बेबायदिनो लासै लासै उनावसो बियो गोबांथार प्रमानफोरखौ मोननानै जेब्ला गोबां बोसोरनि उनावसो मेराफोरखौ ज' खालामनानै गोथार फबा बेखौ गोथार हिसाबै डिक्लेयार खालामो सिगां बिनि आत्मानिफ्राय बिग्रायनायखौ मोनग्रोनांगोन गोथार हिसाबै सिगां नङा दा बिदिनो आरो खायसेया बुंगोन गुबुनफ्रा गुबुन जायफ्रा खाथि नङा सोरखौ बुंगोन जाम्बा नामा जाम्बि नामा थैनाय मानसिनि जिउआ जब्राखौ सोखागोन बेबायदि बिसोरो सानगोन नाथाय गोथारफोरनि थाखाय बिनाया मा गोथैफोरनियाव बिनानै होनाया मा बिनि सोमोन्दै जेबो बिथां मिथियैखाय गावखौसो जाम्बा होननानै बे परिसन लायो जायफ्रा बिथांमोना मिथिया बिथांमोनखौ इसोरा निमाहा होदों ख्रिस्टियानाव अन्धागाफोर बे जाम्बा आरो जाम्बिनि बाथ्रा बुंग्राफोरखौ इसोरा जिउआव सोनानै होथों बिसोर बुजिथों आरो बिसोरबो आगदा जिरायनो मोनथों बेनो जोंनि थाखाय बिनाय आरो खायसे खायसे अन्धागाफोर गुबुनफ्रा जेरै जायफ्रा काटलिक नङा ख्रिस्टियान जानो हागौ बिथांमोना गोथारफोरनि थाखाय बिनाय गैया गोथारा मा बेखौ मिथिया थैनानै थांनायफोरनि मा बेखौ बिथांमोना मिथिया अन्धागाफोर बेनिखायनो बिसोरो जेरै गोथारफोरनाव बिनाय गैया थैनानै थांनायफोरनि थाखाय बिनाय गैया बिथांमोना खायसे खायसे बुंनो नागिरो बियो थैनानै थांखाबाय बे माबोरै बिनो हानांगौ थैबाय जोब्बाय नाथाय बिनि थाखायनो बिहा इसोरनि जिउआव मानि थाखाय थैनायफ्रा खाथि सोरगोरायजों मोनैफ्रा आंनि आबौआ थैनो थांबाय थैनाय लोगो लोगो अखानायसि सोरांनाय सिगां थोरसि लथा सोगाबफैदों उवाल सोगाबफैदों गाहेन सोगाबफैदों बिजों मा फोरमायो बियो थानो जायगा मोनाखै सोरगोआव आरो बियो बिजों मिथिहोबाय सोरगोरायजों मोनाखै बेनिखायनो बेबायदि शब्दखौ खोनाफैदों आरो सानसे समाव जेब्ला आइया लोमजानायाव गोथै मानखांफैदों गोथै मानखांनाय होनो आबौनि राव लाना फैबाय फिसाफोर आरो आइया लोमजाना थानायाव सोर गोथैया मानखांफैना बुंबाय आंनो जिउ नांगौ आं दाबो सोरगोरायजों मोनाखै आंनो बेदर जाहोहर
दाउ सिथारब्रबबाय जौ बिदै लोंहोब्रबबाय दासो स्रां मोनदों आं दाबो बै सोमलि बिफाङाव दङ सोरगो रायजो मोनाखै सोरगो रायजो मोननिफ्राय जानो बिफैयो बायदिसिना सत्य खोनाफैयो आरो सिमांफ्राव बायदिसिना मिनिं लानानै खोन्थाफैयो सोरगो रायजो मोननिफ्रा अब्ला बिसोरबो गुबुन जारिनि बिदा फंबाय मिथिगौ बेखौ गोथै मानखांनाय सिगिफैनाय होननानै बुङो बिसोरनो मिथिनो मोना बिसोर बिजानो लुबैदों बेनिखायनो जों गिनाय जायो गोथैफोरनि थाखाय जेब्ला बे सोरगो रायजो सहैगोन माब्लाबाबो बिसोरो सोरगो रायजो सहैनाया बे नोंजों सिमांफ्राव जानो बिफैया आरो बेबायदि सब्द खालामफैया नाथाय इसोरजों सहैनाय जिउमाफ्रा गोथार जिउमाफ्रा नोंखौ आंखौ हेफाजाब होगोन आरफल जानानै बिबो जोंखौ बेंगोन आरफल जानानै अन्नायगाफोर जोंनि थाखाय दिनै बे आलफनसायाव बिनायाव जाय बिनिफ्राय बिनायजों गोबां मानसिफोरनि बिनायजों दिनै मा जादों अन्नायगाफोर दाखालि हांगार बिनिफ्राय मा जादों अन्थाइ गोसोम बिनिफ्राय मा जादों अन्नायगाफोर बिनि उनावहाय गाजोलफोर ओंखारनायखौ नोंथांमोना